Kini jing kaisa balai nangmani balai important es cikon saka je press release ma khaika sung to saimano sung tabu Delhi o tongo sung ঠিক 5টা সময় 5 PM जों दिन अमित शाह बरं मोनां होम मिनिस्टार जों बनि नगद थांनाय मालायखा बन क्वार्टाराव जों पार्टी आईपीएफटी नि सेंट्रल कमिटी नि अंगई जों खरगबुरि दङ जोंनि एजीएस जिदन देबबर्मा जोंनि बरं मोनां एमएलए प्रशांत देबबर्मा जोंनि बरं मोनां एमएलए दनदि त्रिपुरा ते आं जों खरगबुरि फांगत जों फार्स्ट फ्लाइट दिल्ली फाइखा किन्तु पहिला जों बाय 3टा समय मालाय दंमानि किसा टाइम चेंजिंग गई बजन साहका 5टा समय फाइसि दिनै जों ठीक 5टावनो जों बनि नआव थां सौहैखा बनि परे बजनो 10 मिनिटनि परेव बजनो कल हैखा बनि चेम्बाराव लेसिन खरगबुरि जों बाय कक सालायखा जों पॉइंट टू पॉइंट जों बाय कक सालायखा त्यार कजरां बलायखनो तंथखा बलाय खुसिनखा बजनो नुगुइ बलायखनो जोंनो वेलकाम खालायखा जों ब चाराव खांखा ते बहायनो जोंनो बर फाइसुरक चारावखा बलायखनो तंथखा बहाय बर कतर जोंनो ब माइ खायमने बागै जों वन बाय वन जे पॉइंट ऑफ डिस्कशन जों बनो मेमोरेंडम साबित खायखा कॉपी ऑफ मेमोरेंडम ते जोंनो रिसारखा ते खुमबुया फका जे प्रायबो जों आधा घंटा हाय हाफ एन आवर जों बनो बतनो टाइम देखा जों वन बाय वन बनो जों साना चेष्टा खायखा जोंनि जे एजेंडा मते पॉइंट ऑफ डिस्कशन पहिलानो जों हरना रखा जोंनि 1 नंबर त्रिपुरानि स्टेटहुड डिमांड आरो जों बनो साइखन रखा जों ताङै त्रिपुरानिबो सेपरेट स्टेट हाना एडीसी एरिया न आबो बनो जों साइखन रखा दुबो साबो अब तो ठीक न अब दाबी दङ अब तो सिरियास डिस्कशन नांगौ सिरियास टॉक नांगौ अब नि खायथोंदि अब कुछनि आपत्ति करै हायनि बचनो कमेन्ट खायगा सेकेंड इनके जों साका जोंनि हाई लेवल कमिटी थांनाय 2018 आव खायजाक माने इलेक्शन सिगां वो हाई लेवल कमिटी नि रिपोर्ट abno जोंनो किसा रनि साका गबो साबां साइमानो अब ओ कमिटी हे कन्टिन्यू नाय हायनि बसाव बन परसें 3 नंबर पॉइंट ऑफ डिस्कशन जोंना रखा जोंनि स्पेशल रिक्रुटमेंट ड्राइव जों बन साइखनखा जोंनि तिब्रा हास्टेगो गोबां मा जोंनि बेकार जोंनि गोबां मा दङ स्पेशली एसटी एससी आरो हाजार बेकार क्लाइ दंखा abno जों स्पेशल ड्राइव क्लायै बन चाकरिना बागै जों बन कयखा इनके बसाव abonto जों जोंनि मुख्यमंत्री बा जोंनि स्टेट गभर्नमेंट को सालायनाय हायनि बा कक रखा तेबले इम्पोर्टेंट कैसे तैसे दङ abonkai amendment of 6th schedule to the constitution of India जों साइमानो अब थांनाय बोसोराव कैसे कमिटी खाजाखा 125 constitution amendment bill अब जत नॉर्थ ईस्ट पे खाजागो सुतिप्रा सिमिया जोंनि डिस्ट्रिक्ट काउन्सिल एडीसी न तेबे एम्पावर खायना बागै कैसे कमिटी खायजाखा अब अलरेडी कमिटी रिपोर्ट सबमिट खायखा aboni कमिटी नि चेयरमैन कांग्रेस नि नेता राज्यसभा एमपी आनंद शर्मा बके अब आ कमिटी नि चेयरमैन बर अलरेडी रिपोर्ट सबमिट खायखा तब अब सुदु लोकसभा राज्यसभा अब टेबल नायनै अब बसाव तै बसाका अब एडिशनल जों साका जोंनि एडिशनल तै एम्पावर खायदा बागै जों नमेनक्लेचार जों बुं बायनो स्लायनाय अब जों साका जोंनि स्टेट गभर्नमेंट हयतो जों अलरेडी एप्रुव करहका जोंनि काउन्सिल अफ मिनिस्टार जोंनि कैबिनेट अब जों एप्रुव खायजा अब टीटीसी त्रिपुरा टेरिटरी काउन्सिल अबायखौ बुं जों रिलायखा तै डिपार्टमेंट बारना बागै जों सालायखा आरो जों 43 डिपार्टमेंट ना बागै जों बय सालायखा इनके बसाव अब जों सालायनाय इनके बचनो कग्रिखा फाइने अगस्त मासेगो फाइने मास अगस्टआव ब त्रिपुरा फाइनायनि परेगो आबर नथै जों ते डिटेल जों कक सालायनाय बट बीजेपी आईपीएफटी जों मिलिगै जों कक सालायनाय हिबो साखा मुसबालिबो आगस्त मासेगो त्रिपुरा फाइनायनि कक
आजाराव जोंनो आईपीएफटी नेतारक बाय तै बीजेपी नेतारक बाय के बो कॉक सलाइना ही अब कॉक साव तै बेले इंपोर्टेंट कैसा के जों बनो और मेंशन खायखा अब के लास्ट दिन पॉइंट दङ inclusion of कॉक बरक इन 8 schedule ओ तीन कॉक बरक न 8 schedule खायना सलाइखा तै जों साका रोमान स्क्रिप्ट आव कॉक जों साका आव रोमान स्क्रिप्ट खा अब लॉन्ग पेंडिंग डिमांड जों बनो साइड खा अब लॉन्ग पेंडिंग डिमांड ए आंते बनो बुजावनो चेष्टा खायखा जे अलरेडी रोमान स्क्रिप्ट नि बागै आरो तीनटा भाषा कमिशन खायजाखा ओ भाषा कमिशन रिपोर्ट अब जत्तनो इन फेवर ऑफ रोमान स्क्रिप्ट हाइन बनो साका गाब हान बसाबा अब डिसकसन मा खायनाय जों बीजेपी आईपीएफटी मिलगैनो आबनो ओ इशुनो सल्व खायनाय नि बसाका इखौ माहाय खलाय जों बबाय दिनै गाहामखौनो जों बय मालायखा सुदा आं सिमिया दिनै एमएलए दिनै दनगतिपुरा बब कक साका दिनै जितेन्द्र कक साका गते दिनै प्रहान्त जों जत्तनो शेयर खायलेखा इसे जों कक सालायखा जों खरगबुरि नेता फायने दं जों जत्तनो जेमान इंडियान खरसा होम मिनिस्टार अब बेलायखनो गुरुत्वपूर्ण जों सायमानो बो बेलाय बेस्ट तफनो बो जों बनि हामजांमोन बो फनुखा जों बो टाइम रिखा प्लाय आधा घन्टानि ऊपर जों बो कक साका अब जों खागाबो जे ओमहाय बार कतर जे इंडियान होम मिनिस्टार अब थुं दंमैया जों बय मालायनो अनेक कठिन गोबां माने दा लाइम रंजाक किन्तु बय मालाय मिया किन्तु ओ खेपेबो जों अबर सायमानो जों कपाल का हमनो बनि जे खुद बनि मिनिस्टर हयते जों बर बकल हायखा जों कुनो अपॉइंटमेंट साना नांलिया जों तिपरा हयतेनो जों बय अपॉइंटमेंट माजाक जों बसा हयनो जों फायगो अब आं खाकागो जों फाइनेंस दिन दगो जों मबलाय खामोने स्पेशली जोंनि 125 माने बिल्ड आबनते जों गुरुत्वपूर्ण सिरियास कक साका के बसाबो अब जों कक सालायनाय डिसकसन चलायनाय परिबा आं खाकागो जोंनि ओ दिल्ली अभियान जों खरगबुरि आईपीएफटी नेता दिल्ली फाइमानि ओ जराव बेलायखनो गाहाम अब आं खाकागो जोंनि सुलचिनि बागै अब सारातिपुरा बरकनि बागै स्पेशल जोंनि तिप्रासानि बागै बेलाय गाहामनाय फाइना वानसगो ओ कक साइना हाइना जत्त जोंनि तिप्रानि बरकनो जों तिप्रासारनो खाको फुर बाय खाको चां बाय क्लाय जोंनि आईपीएफटी तरफ থেকে आं जत्त हामबाय रावो थैंक यू